खावसे जिल्लानि बेन्दोंआव थानाय गाम्बारिगुरि गामियाव आमथिसुवा फोरबो फालिदों दिनै बाथौ सिबियारि बिथांमोना बेखायनो नोंथांमोनखौ रंजाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फारियै नायलांबायनि थाखाय खावलायनाय थाबाय। नै बिथाङा नैबेनो हारमोनि दामो बाइन्डार बिथां मानि गासिखौबो बावगोरगोन आरो माने बावनाय थिनाय दं बेखायनो बे फोरबोनि सोमोन्दै आं बावनायाव माबायदि जानांगौ माबायदि साखोन सिखोन लाखिनांगौ बिनि सोमोन्दै एसे फरायथिनानै होनो नागिरदों। गिबियावनो सेथियावनो दङ आमथिसुवा बावखांनानै फोरबोआ गावबा गाव बायखांनानै बर'फोरा गावबा गाव न'खरखौ लिरस्रांनानै सिखोन साखोन खालामनानै थारना लानाय नियम दं। जोंना बिदि न'खरफोराव खालामदोंना खालामाखै बेफोरखौ खालामनो थिनदों। नैथियाव दं आमथि जागायजेननायनिफ्राय जोबजासिम बाथौसालियाव आलारि बाथि फोजोंनो नाङा बेखौथ' बयबो मिथिखायो नङा होनबा दे। बेनिफ्राय थामथियाव आमथिसुवा समाव औवा दाननाय नियम गैया। माबाफोर आइजें आइला हेबनोब्ला आमथिसुवानि आगोलावनो दानना लाखानांगौ औवाफोरखौ आरोना सैनानै दोनखानांगौ बेनिफ्रायसो हेबनांगौ। आमथिसुवाखौ सुवा बायदि साननानै आरो मानिनानै सि जोमफोरखौबो सुस्रांना लानाय जायो। महरफोरखौ होखावखां